क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बे बड'फा चिल्ड्रेन पार्कआव दान्दिसे समनि थाखाय जोंबो दिनै जोंनि मानगोनां रुंसारि जुबिन गार्ग जाय बिथाङा जोंनि आसामल' नङा पृथिबियावनो दिनै बिथाङा मुंदांखा सासे मेथाइ सुजुगिरि खनगिरि सिनेमा फावखुंग्रि लोगोसे बिथाङा प्रडिउसार डाइरेक्टर बेबायदि गोबां बिथाङा थुनफावथायजोंबो सोमोन्दो थाबायमोन आरो बिथांनि बेबायदि सोरजिथायफ्रा दिनैनि जे बयनिबो गोसोआव दिनै बिथाङा जोबोद दुखु गालांबाय मानोना बिथाङा अबथिरायै 52 बोसोर बैसोल'मोन आरो बिथांनि बेबायदि जे बयखौबो रंजाहोनो हानाय खुसि खालामनो हानाय लोगोसे बयनिबो गोसोखौ बोगथाबनो हानाय ओंथिगोनां बयनिबो रावजों 40था रावजों बिथाङा बेबायदि मेथाइ खननाय सुजुनाय बायदि बिथिङाव बिथाङा जोबोद बयखौबो अनसायोमोन आरो बेबायदि मोनसे बिथांनि बे मेथाइनि जे मोनसे लिगेसि मेथाइनि मोनसे दाराखान्थिखौ बिथाङा गोगोमै जिबायदि गायसनदों बेयाव दिनैनि समाव जोङो दा सानफिननांगौबा जोङो बिथांनि मेथाइखौ जोंनि थाखाय बियो मोनसे साननो हायै मोनसे सम जायाव बिथाङा बेसेबांबा बुरजा मेथाइ आरो लोगोसे सिनेमाबो बानायलांबाय दा बेबायदिनो दिनैनि दिनाव बिथांनि बे गोमालांनायाव आसाम नाङै जिबायदि मोनसे दुखु फोरमायनाय आरो जिबायदि सुबुंनि बाहाय गाबस्रावनाय मानोना बिथाङा बयबो गासैबो फोलेरनि जोंनि जिखिनि मुगानि जेनेरेसननि लाइमोनफोरजों लोगोसे जाय बिथाङा बयनिबो जेनेरेसनखौहाय मोनदांनानै बयनिबो थाखाय मोजांखौ हास्थायनानै बयनिबो मोजां मोनजानाय मेथाइ सुजुनाय बिहुनिफ्राय जागायनानै बैसागु मडार्न फक बायदिसिना बिथाङा दिनैनि जुगाव खाब जानानै मिउजिकनि सृष्टियाव आरो बायदिसिना मेथाइ लिरनायनि सृष्टिखौ बिथाङा दिनै बेबायदि मोनसे जोंनि गेजेराव गालांबाय दा बिनिखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बर' रावजों लोगोसे 40था रावनि जिहेतु बेवहाय गोबां बिथाङा बेबायदि कन्ट्रिबिउसन गालांबाय आरो बिथांनि बे क्रिएशन्सफ्रा बिथांनि बे सोरजिफ्रा दिनै बेयो आलादा मोनसे ओंथि दङ आलादा मोनसे सुर दङ आलादा मोनसे मोजां मोनजानाय बिथाङा मोनसे गुन दङ जायखौ लानानै दिनै बयबो बिथांनि देहा गोथै सहआवबो दिनै बिबार बावनो थाखाय लाख लाख गुवाहाटियाव जमा जादों आरो बियो समनि मोनसे फाखनाव बिथांनि अबिथिरानि जिउ गोमानायखौ लानानै बयहाबो दुखु थाबाय दा जोंबो बे दुखुखौ फोरमायदों लोगोसे दिनै बावहाय जोङो 52था बावहाय केन्डेल लाइट सावनानै बिथांनि जाहाथे 52 बोसोर बिथाङा जोंनि गेजेराव थाबाय आरो बिथाङा दिनै नागारलांबाय बिथांनि जाहाथे जिउआ सोरगोआव अबंजों आलो गोजोनै जायगा मोनो बेबायदि जोङो दिनैहाय आर'ज गाबदों आरो बे क'क्राझार हालामनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि अराय सोरगोआरि जिउनि थाखाय जों आर'ज गाबगोन आरो बिथांनि कन्ट्रिबिउसननि थाखाय जोङो बर' माहारिनि जानानै बिथांखौ जोबोद सुख'हायै जोङो दिनै साबायखर बावहरो आरो बिथाङा जाहाथे अराय बेबायदि हारिनि हारिमु बायदि बिथिङाव दिनैहाय दावगानायखौ जाहाथे बिथाङा बयनिबो बोर हरगोन होननानै जों मिजिंथिदों दा बेखिनि बाथ्राखौ लाखिनानै नोंथांमोननि गेजेरजों जोङो बिथांनि जिउआ आरोबाव सोरगोआव आलो जायगा मोनगोन होननानै जों मिजिंथिनानै बेयावनो फोरमायहरबाय जोङो बिथाङा जोबोद सासे गोसो गुदुं बेबादि सुबुंमोन हारिखौ बिथाङा रावखौबो जेबो उन्दै गेदेर साननाय गैया आरो बिनि गेजेरावनो बिथाङा जायखिजाया बर' रावनि दिनैहाय बर' रावजों बिथाङा मडार्न ट्रेन्डआव आरो बेबादिनो एसे फक नांदेरनाय बिथाङा गोबां मेथाइ खनलांनायाव जोंहाबो जोबोद गोजोननाय दं मानोना बेफोरबायदि सोरजिया बिथांनि जेबादि मोनसे मैखोम टेलेन्ट जाय टेलेन्टखौ लानानै बिथाङा बर'नि सुराव बर'नि मेथाइ रोजाबनायाव आरो मेथाइ सुजुनायाव दिनै बिथाङाबो जे जोंनि थाखाय मोनसे जारिमिन सोरजिलांबाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अराय बिथांनि सोरजिखौ जोङो दिनैहाय मान होलांनांगोन आरो बर' माहारिया हारिमुनि सृष्टियाव बिथाङाबो जे जोंनि बर' हारिखौबो अनसायदों बेयो मोनसे नेरसोन गालांबाय आरो दिनै गथाय पृथिबियाव बिथांनि मुङै बेबादि मोनसे मान मोनबाय आसामा बिथाङा दिनै सासे अनसायजानाय बेबादि सासे जोहोलाव मेथाइ खनगिरि हिसाबै दिनै जोङो मिथिसारबाय आरो बिथाङा जिहेथु जोंनि गेजेराव गैला जोङो बिथांखौ अराय मान होलांगोन